Good morning, good morning. दानाबा बयबो सिरि थादो. Roll number 1. Present, sir. Roll number 2. Present, sir. Roll number 3. Present, sir. Roll number 4. Present, sir. Roll number 5. Roll number 5. बहा दं बहा सिरि? Roll number 6. बेबो गैया नामा? हाबाब मा जानांगौ जाखो बिसोर गथ'फोरजों सानफ्रोमबो लेटहै सफैयो दिनैबो लेट सफैलायसिगोन बिसोर. जों हाबनो मोनगोन ना सार? सफैबाय गियानिफ्रा हाफै. नोंसोरखौनो नेना दंबाय थायोमोन गियानिफोर. दे बुंदोलाय दिनै बहा लेट जाना फैलायखो नोंसोरो? आन्तारो तान्तारो मान्तारो फु गायब होजाव. लामायाव जादु खेला दिन्थिदोंमोनलै सार. बे जादु खेलाखौनो जोङो नायबाय थाफ्लांबायब्रा. मा जाबावगोन आरो नोंसोरजों मा जाबावगोन? नोंसोरखौ बुङैनो आंसो मेंथारबाय. दे दिनैनि क्लासखौ जागायजेननोसै. बगामुला नों बुंलाय. सार नों आंखौ बगामुला बुंबाय थायो. आंनि मुङा बगामुला नङाना. आंनि मुङा सिउसो सार. हाबाब मा मुं जालायखो बे? अब्लाथ' गोसोम मुलायाबो गावनि मुंखौ सोलायखाबाय. सार. सारा आंखौ गोसोम मुला होनबाय थायो. आंनि मुङाबो गोसोम मुला नङाना. आंनि मुङा जाहैबाय राजासो. सिउ राजा. जोंनि मुङा जाहैबाय सिउ राजा. सार जोंखौ सिउ राजा बुंदो दै. दे गियानिफोर. सिउ बुंनायसाय दे जोंनि बुहुमावहाय मोनबेसे देश दं? एसे साननांगोन सार. सार जोंनि बुहुमाव मोननैल' देश दं. बोरैहाय मोननै? जोंनि बे थानाय देशा जाहैबाय भारत देश आरो गुबुन मोनसेया जाहैबाय फरेन देश. राजा नों बर' रावावहाय गासै 6था मैगंफोरनि मुं बुंलाय. सार आंना बुंनांगौ दा. पानि लाव फुल कबि बान्दा कबि गाजर आलु मुला. बे जाबाय गासै 6था मैगंनि मुं. नाथायब्ला सार आंहा बुंनांगौआ जाहैबाय पानि लाव फुल कबि बान्दा कबि गाजर आलु मुला. बेखौलाय माथो हारसाफोरासो बुङोलाय. जोंनि बर' रावावलाय माथो बुङो बेखौलाय? एसामिसफ्राबो बुङो पानि लाव फुल कबि बान्दा कबि गाजर आलु मुला. बर'फ्राबो बेखौनो बुङोब्लालाय जोंलाय मा फाराग दङलै सार? बेफोर मैगंनि मुंफ्रालाय सोरनि जाखो? बबे हारिनि राव जाखो? ना बर'नि ना गुबुन जाथिनि? मोजां सोंलु. दे बे सोंलुनि फिननायखौ हाग्रामा सारासो होसिगोन दे नोंनो. दालाय राजा नोङो मोनसे खन्थाइ आवरायलाय. आंना सार? दे. खन्थाइनि मुङा जाहैबाय मबाइल. मबाइल जाबायदि नुयो नोंखौ समायना. सासे सिख्ला बायदि महर गोनां समायना. खावलाय बायदि स्लिम स्क्रिन नोंनि. दाउ मैना बायदि गोदै साउन्ड नोंनि. नुब्लाथाय नोंखौ बजबना लानो गोसो जायो. गोसोआ थानो हाया जायो नोंखौ नुयोब्ला. लानो गोसो थुनो गोसो दांनो गोसो जायो नोंखौ नुब्लाथाय. फैसा गैया जानो हागौ गाननाय जोमनाय थाया जानो हागौ जानाय लोंनाय गैया जानो हागौ. नाथाय मबाइल नों थायो बयजोंबो. नोंनो दैदेनबाय राजाखौबो फोरजाखौबो. नोंनो दैदेनबाय गोरिबखौबो धोनिखौबो. सोरबाया नोंजोंनो बरबाद जाबाय सोरबाया नोंजोंनो जिउ जाबाय. गाबहोयोबो नों मिनिहोयोबो नों. नोंनि थाखायनो सोरहाबा हिन्जाव खारजाबाय. नोंनि थाखायनो सोरहाबा हौवा खारजाबाय. नोंनि थाखायनो सोरबा हिन्जाव मोनबाय. नोंनि थाखायनो सोरबा सेंग्रा सिख्लाफ्रा लाना खारलायलायबाय. मबाइल नोंनि थाखायनो सोरहाबा न'खर जाबाय. नोंनि थाखायनो सोरहाबा न'खरा बायजाबाय. सोरखौबा मोजां खालामबाय सोरखौबा गाज्रि खालामबाय. सोरबायाबा जौगाबाय सोरबायाबा हायलांबाय. जायानो बाहायनो रोंबाय बियो देरहासार जाबाय. मबाइल जोबोद मोजां खन्थाइ आवरायबाय नोङो मबाइलनि सोमोन्दै राजा. हिया. सिउ देलाय नोंबो मोनसे खन्थाइ आवरायलाय. आंना सार? आंनि खन्थाइनि मुङा 1 2 3 सार. जागायनोसै सार. 1 2 3 आंनि गोसो थोनाया 3 4 5 6 गोसो थोनायखौ लाबोद. 7 8 9 सासेनि मुङा मागु. 10 11 12 आं फरायबाय 12. 13 14 15 बैसोआ जाबाय सासेनिया 15. 16 17 18 समायनाया जाबाय 18. 19 20 21 हालिया आंबो थानो 21आव. 22 23 24 आंनो होफैदो नै बुरै. 25 26 27 जाबाय आंना हाथासुनि. 28 29 30 जिउआ जाबाय हाजिजि. गियानि नोंनियालाय माथो बेलेगथारलाय. माबा 1 2 3 आंनि गोसो थोनाया 3. बाबा मा खन्थाइ बे? दे सिउ जेखि जादिया नोंनियाबो मोजां जादों दे. राजा मोनसे सोंलुनि फिननाय होदो दे नोङो. हमनानै लादो मैया बुहुमनि अजना 10 केजि अजनमोन. दिनैहाय जाबाय 13 केजि. बोरैहाय जाखो? एसे साननांगोन ना सार? सारा आवगायावनो बुंदों हमनानै लादो मैया बुहुमनि अजना 10 केजि दंमोन. दिनैहाय 13 केजि जाबाय होननानै बुंग्रोखादों नङा अब्ला? हमनानै लादो सार मैयाहाय 10 सा मानसि दङमोन बुहुमाव. बेयावहाय बुहुमनि अजना 10 केजिमोन. दानियाबा बुहुमाव दिनै गोदान सासे गथ' जोनोम जाबाय. बिनि अजना 3 केजि. दानियाबा दाजाबोब्ला दिनै बुहुमनि अजना गासै 13 केजि जाबाय सार. सैथो फिननाय होबाय नोङो राजा.